পিকনিক খোৱাবিলাকেই হ'ব। উম, আমাৰ ভতিজাৰ ঘৰটো গ'ল, উম, বাগানটো অইল পাম বাগান গ'ল, উম, এনেকৈ কৰি কৰিব নাপায়। নাপায় আচ্ছা যেনেকুৱা ফূৰ্তিত খাব আহিছে এনেকুৱা উম, খাই পেলাই যালে ভাল, ভাল সেইটোৱে মই আশা কৰিছোঁ। আশা কৰিছোঁ। এতিয়া মানে কিছুমান যে খাই যে কিবা জেগাবিলাক যে লেতেৰা কৰি গৈছে সেইবিলাক কিবা ক'ব বিচাৰে আৰু নেকি? জেগাটো খাই পেলাই বটল চটল পেলাই দিয়ে, উম, এনেকৈ কৰিব নালাগে, উম, বহীত কাটিব উম, আৰু জেগাটো লেতেৰা হয়, এক উম, জেগাত জমা কৰিলে জ্বলাব পাৰিব, উম, সেইটোৱে আৰু। আকৌ বোলে खाना जाग्रा मानसिफोरासो बिदिनो बिरि सिगारेट सोबनानै बबेथिंबा गारनानै खामबाय नामा औ बेखौ दा खालाम होननानै बुंनो सानो आरो औ मा बुहुद मानसिफोरनि खहा जाबाय। औ सोरनिबा अइल पाम बागान थांबाय, सोरनिबा न' खामबाय, सोरबा सोरबा अर बुखुमोरनायाव खामलाब जाजोब्बाय। खामला जा बेथ' दुखुनांथाव बाथ्रा। औ आरो जोंनि जायगाफ्रा बिदिनो गोरान जायगा औ माने खाना जानो फैनायफ्राव एसे साबधान आरो उम, आं बेखौसो बुंनो सानो। उम, माने जोंहा दा आंनि नारें बागानाबो खामजोब्बाय, उम, आंनि खाथि खाथि अइल पाम बागान दंमोन बिसोरबो खामबाय, खामबाय सोरनिबा दखानानो खामसिगौमोन, मोनसे खामसिगौमोन। बुइ धाबा होननाय दखानाबो खामसिगौमोन औ जेने थेने खोमोरनानै खोमोरना। माबाय। ओमफ्राय मोनसे न'आथ' खामथारबाय। आङो दायो नैबेयावहाय जाय जायगायाव आङो दानि ओरैजाय एसे दिन्थिदोंमोन ना बेयावहाय माखासे थासारिखौ बा माखासे जानायनि माखासे माबाफोरखौ दिन्थिबाय आङो ओरैबायदि लेथ्रा खालामना गालांबाय खिन्थु जानो जायगा होदों मोजाङै जानानै थांनांगौ बा मोजां जायगायाव एसे जमा खालामना गालांनांगौ बेखौ गाव गावनो मिथिनांगौ जाहाथे माने नेक्स्ट सोरबाफ्रा फैनानै जाहाथे जायगाफोरखौहाय नुनानै माने लेथ्रा बा ओरैबायदि स्टेन्डार्ड होनलायनाय मोनसे माबा मोनसे खालामनानै गालांबा मोजां आरोखि सोरबाया जुदि फार्स्ट जानानै फैबाय आरो नेक्स्टआव जुदि सोरबाया फैयोब्ला बे जायगायाव माने खाना जानानै जाफैनो थाखाय इन्ट्रेस्ट जानाय नङा मानो होनबा जायगाया ओरैबायदि लेथ्रा खालामना गालांखायो ओंखायनो जाफैग्राफ्राबो एसे बुजिनांगौमोन आरोखि ओंखायनो दायो आङो नैबेयावहाय जोंहा गावबुरा दं गावबुराजों एसे मा खोथा बुङो बेयाव एसे सोंनि आरो मैया जाहैबायनो इयावहाय सोरबा ओरैबायदि फैबाय बैयावहाय आङो दानि एसे नुबोबाय सोरबा माने अरबो सावना गालांबाय जाहैबाय ओमफ्राय आरो सोरबा बेयाव टेबोल दंमोन टेबोलखौ खावना लांबाय ओमफ्राय आरो बैयावहाय जोंहा सासे बे गावबुरानि बिदाया माने बै दैनिफ्राय मटर लगायनानै दै बख'योमोननो बेखौबो माने खावना लांबाय बेखौ माने मा जागोन दा ना खाना जानो होग्रा जायफ्रा खाना जाग्रा बिसोरसो खावना लांखो ना सोरबा ना बायदिसिना बिदि प्लास्टिक बथल बा बायदिसिना बुखुग्राफोरासो खावना लांखो बेखौथ' मोजां मिथिला दा एसे रायज्लायबासो मिथिसिगोन आरो ना जायखिया नोंथांमोना नैबेखौहाय बिसोरो मा बुङो बा बिथांमोनजों एसे रायज्लायनानै दिन्थिसै नोंथांमोना नैबे भिडिअखौ जोबजासे नायबानो जाबाय दे नमस्कार गुड मर्निং এতিয়া যে আপোনালোকৰ মই ইয়াত আহিলোঁ পিকনিক স্পট ন আপোনাৰ সেইটো জীয়াদল যিটো নেকি ইয়াত মই ৰাস্তা দি আহিলোঁ কেনেকুৱা মানে কোনোবা কিবা জ্বলাই গ'ল মানে কাৰোবাৰ বাৰী জ্বলিলে কাৰোবাৰ ঘৰ জ্বলিলে সেইটো কেনেকুৱা হ'ব পাৰে আপোনাৰ মতে এইটো পিকনিক খোৱাবিলাকেই হ'ব। উম, আমাৰ ভতিজাৰ ঘৰটো গ'ল, উম, বাগানটো অইল পাম বাগান গ'ল, উম, এনেকৈ কৰি কৰিব নাপায়। নাপায় আচ্ছা যেনেকুৱা ফূৰ্তিত খাব আহিছে এনেকুৱা খাই পেলাই যালে ভাল, ভাল সেইটোৱে মই আশা কৰিছোঁ। আশা কৰিছোঁ এতিয়া মানে কিছুমান যে খাই যে কিবা জেগাবিলাক যে লেতেৰা কৰি গৈছে সেইবিলাক কিবা ক'ব বিচাৰে নেকি আৰু জেগাটো খাই পেলাই বটল চটল পেলাই দিয়ে, উম, এনেকৈ কৰিব নালাগে, বহীত কাটিব উম, আৰু জেগাটো লেতেৰা হয়, এক জেগাত জমা কৰিলে জ্বলাব পাৰিব, উম, সেইটোৱে আৰু। আকৌ বোলে এনেকুৱা শুনিছোঁ ইয়াত আপোনাৰ মটৰ চুৰি লৈ গ'ল টেবুল চুৰি লৈ গ'ল মোৰ টেবুলটো চুৰ কৰি লৈ গ'ল উম, আৰু পানী মটৰটো ককাইৰ চুৰ কৰি লৈ গ'ল উম, এনেকুৱা কৰে মানে এইটো কেলৈ এনেকুৱা কৰিব লাগে এনেকৈ কৰিব নালাগে উম, এইটোতো ধৰা পালেতো এইটো হাই কাজিয়া মাৰপিট কৰিব এনেকুৱা কৰিব নালাগে মানে আপুনি ভাবে নেকি কোনোবা আপোনাৰ মটৰটো বা টেবুলটো কোনোবা পিকনিক খোৱা মানুহেও লৈ গৈছে বুলি এইটো ল'লে মানে এইটো কিবাই ল'ব এইটো ভাঙা চিঙা উঠোৱাবিলাক আচ্ছা এইবিলাকে এনেকুৱা ল'ব আচ্ছা এনেকুৱা ন নহ'লে আৰু চুৰ পাৰ্টি থাকিব পাৰে এতিয়ালৈকেতো গম পোৱা নাই চাগে ন গম পোৱা নাই আচ্ছা আচ্ছা এতিয়া মানে পিকনিক খোৱা এইবছৰ মানে কেনেকুৱা হৈছে যোৱা বছৰ কেনেকুৱা আছিলে এইবছৰ অলপ কম হৈছে কম হৈছে যোৱা বছৰ বেছি আছিলে আপুনি ভাবে নেকি কিবা ক্ষেত্ৰত যেনিবা কম হৈছে নেকি বুলি নাই এনেকুৱাতো ভাবা নাই জেগা লৈ হয় যোৱা বছৰ 1 তাৰিখত এবছৰ কম মানে বাকী আচ্ছা দিনততো এবছৰ বেছিয়ে আছে অঁ 1 তাৰিখত কম হৈছে মানে ইয়াতে আহে দূৰ পৰা আহে ডিব্ৰুগড় তিনিচুকীয়াৰ আহে আচ্ছা শিৱসাগৰৰ আহে মৰাণ অঁ একেবাৰে লখিমপুৰ চব জেগাৰ আহে মানে ওচৰ চুবুৰীয়াৰ আহে
নেক্সট বছৰ কিবা প্লেনিং লৈছে নেকি আপুনি পিকনিক স্পটত কিবা অলপ আৰু ইয়াতকৈ ডেভেলপ কৰিবৰ কাৰণে প্লেনিংটো ভাবি আছোঁ নেক্সট বছৰ স্পট বনাই দিম আচ্ছা আৰু স্পট পি ল'ম আচ্ছা এনেকুৱা ভাবি আছোঁ। आदिया सानो नामा बे जेनेबा नोंसिनिथ' जेनेबा गामि खाथिथार बेवहाय जे ओरैबायदि जे जेनेबा आंथ' नुनायाव नोंनि बागानखौबो सावना थांबाय जेनेबा खामबायहाय बेयाव नों मा बुंनो सानो दा बागानाथ' बिदि दाथ' जों डाइरेक्ट सोरखौ थांखिना बुंनो दा खाना जाग्रा मानसिफोरासो बिदिनो बिरि सिगारेट सोबनानै बबेथिंबा गारनानै खामबाय नामा औ बेखौ दा खालाम होननानै बुंनो सानो आरो औ मा बुहुत मानसिफोरनि खहा जाबाय औ सोरनिबा अइल पाम्प बागान थांबाय सोरनिबा न' खामबाय सोरबा सोरबा अर बुखुमोरनायाव खामलाब जाजोब्बाय खामला जाजोब्बाय औ लंपेन्ट गस्ला खामसि जाजोब्बाय खामसि जाजोब्बाय आरो बे खाथि खाला पिकनिक जानाय खाथि खालायाव सोरनिबा टेबोलबो लांबाय होननाय खोनाबाय औ बे अरुणाचलनि खाना जानाय बे दालां खाथियाव जियाथल दालां खाथियाव औ आरो सोरनिबा मटरबो खावना लांदों होनना खोनाबाय बेथ' दुखुनांथाव बाथ्रा औ आरो जोंनि जायगाफ्रा बिदिनो गोरान जायगा औ माने खाना जानो फैनायफ्राव एसे साबधान आरो आं बेखौसो बुंनो सानो ओमफ्राय बिरि सिगारेट सोबनानै जेराव मेराव गारलाबायबा खामखागोन बेनिखायनो नेक्स्ट बारफ्राव बेबायदि दा खालामथों होननानै बुंनो सानदों आरो माने जोंहा दा आंनि नारें बागानाबो खामजोब्बाय आंनि खाथि खाथि अइल पाम्प बागान दंमोन बिसोरबो खामबाय सोरनिबा दखानानो खामसिगौमोन मोनसे बुइ धाबा होननाय दखानाबो खामसिगौमोन जेने थेने खोमोरनानै माबाय ओमफ्राय मोनसे न'आथ' खामथारबाय ओरैनो जेनेबा बे बेसेबांसो टाइमाव खामनाय बायदि बियो मैया 2थासो समनिफ्राय खामदों 2ता समाव जेनेबा आं 3थासो समाव खोमोरफैनो मोनदों आरो 3ता समाव नों सानो नामा जेनेबा सोरबा एसे सावनासो गालांदों ना सोरबा ओरैनो माबा एसे खामदों बायदि सानो बेखौथ' बिरि सिगारेट सोबनानै गारनायफ्रानो खामदों होननानै सानदों आरो आं सानदों आरोखि डाइरेक्टल' सोरखौ सावदों होननानैथ' जोंथ' नुवाखिसै बिरिफोर सोबनाय सिगारेटफोर सोबनायफ्रानो गारनायाव खामबाय होननानै सानदों आरोखि दा जेनेबा सोरबाफ्रा जुदि सावनायखौ मोनदोंब्ला माबाफोर एक्सनफोर लानाय जागोन नामा मोनबाथ' लागोन औ बिदि बागान खामबाय न' खामबाय बेबायदि खोथा एक्सन लानाय जागोन फैगौ बोसोरफ्राव जेनेबा खाना जानायनि बेलायावहाय बेफोरबायदि जाथाय जादोंना जायाखैमोन सिगांफोरथ' 1 जानुवारिनि सिगांनो खामोमोन माने बोसोर खामबाय थायो खिन्थु सेमोनथ' खामाखैमोन देग्लाय खामबाय आदसा देग्लाय खामबाय निश्चय माने बेयाव हयथ'बा सोरबासो सावना गालांनो बायदि सानो नामा जयरामपुरनि पुलिसफोरा फैनानै बादा होयोमोन सिगां बोसोरफ्राव माने थाब थाब पिकनिक जानायफोरखौबो 4ता बाजिनिफ्राय थांदों होननानै खोन्थाफैयोमोन खिन्थु बोसोरनैसो जाबाय बे जयरामपुर आउटपस्टआबो जेबो होनफैयाखै आरोना बेनिखायनो देग्लाय बिदि खामबाय होननानै सानदों आरो ঠিক আছে আপুনি ভাবে নেকি যেনিবা জুইটো কোনোবা লগাই গৈছে বুলি জুই নলগালে কেনেকৈ জ্বলিব জুইটো লগাইছে যেনিবা আপুনি যদি কোনোবা যদি লগাইছে বুলি গম পায় কিবা এটা একশ্যন লোৱা হ'ব না এইটো বহুত যিমান নষ্ট হৈছে চব ভৰিব লাগিব এইটো আহি পেলাই ভালকৈ কাই যাওক আৰু কাই পেলাই লগৰীয়াৰ লগত কাজিয়া হ'ব নালাগে আৰু এনেকুৱা লোকৰ বাৰী বাগান জুই জ্বলাই দিব নালাগে যেনেকুৱা মনত ফূৰ্তি কৰি আহিছে এনেকুৱা ফূৰ্তি কৰি কাই বৈ যাব লাগে সেইটোৱে কামনা কৰিছোঁ ন ঠিক আছে दा आङो जाय जायगायाव दङ बे जाहैबाय जोंहा एखेबारे प्रपार नैबे दालां खाथियावनो दै बे जाहैबाय जोंना जियादलनि माने मोनसेल' माने एसे मोजां स्टेन्डार्ड जुदि हटेल बा बेफोरबायदि लोंग्रा जाग्रा दंबाथ' जोंथ' अरुणाचलाव मिथिखायो अरुणाचलनि मानसिया बोरैबायदि खम ना আপোনালোকৰ মানুহ মই কৈছোঁ মানে এনেকুৱা কম আমি জানো সবে জানো হয় না ओरै जों गासिबो मिथिखायो माने जोंनि बेयाव जेसेबांखिनि खाना जानो फैयो बा सोरबा पार्टि खालामनो फैयो बा सोरबा इन्जय खालामनो फैयो बा सोरबा ओरैनो जायगा नायनायजों लोगोसे टाइम पास खालामनो फैयो बे बेलायावहाय जेसेबांखिनि मानसिफोर फैया माने जोंनि फ्राय मानसियानो जाहैबाय आसामनि मानसि दा मा जाहैबाय बिथांमोननि मानसिया नैबे जाय जायगायाव जोङो दायो दङ रायलायनाय जाय जायगायाव आं दा जिरायना रायलायदों बिसोर गामियाव लाख बाख माने खोब दंबा जाथारगोन दा नैबे एरियायाव ना 10-20 न'खरबो गैबावा दा जेनेबा नैबेयाव आरोना होमबा बिनि जायगानि मानसिफोरा जेनेबा बिजनेसावल'सो दा जेनेबा दङ खिन्थु बेलेग खेत्रखौ नायोबाथ' बिसोरनाव लोंग्रा जाग्राबो गैया होननानै आं बुंनो सानो आरोखि
माने फ्रायबा माने बिसोरबो जाहैबाय माने माबानि मिशनारिनि मानसिथ' बिसोर फ्रायबा मानसिया बारा जाया लोङा जेनेबा सासे सानैया थानो हागौ थेवब्लाबो बे बेलायावहाय जोंनि जेसेबांखिनि फैयो बेयाव माने रंजानो बा फुरथि खालामनो जोंनि आसामनि मानसिफ्रा फैयो जेसेबांखिनि गाज्रि खालामनानै थाङो आसामनि मानसियानो फैयो आसामनि मानसियानो बदनाम खालामलाङो आसामनि मानसियानो गाज्रिखौ रेकर्डखौ खालामनानै गालाङो आरोखि जागोन लोंगोन गावखौनो जेबो फाथा गैया हुस गैया मा गैया दाख्लैबो स्वयं नैबेयावनो जोंनो दं बे खाथियाव आंनो दङ माने गावजों गावनो माने नैबे दखाननिया आरो बै मोनसे दखानियावहाय गावसोरनो थाखाय जानो लोंनो बा माबा मोनसे इन्जय खालामनो थाखाय टेबोल सेबोल आरामसे मोजां बानायनानै होबाय जाबायबो लोंबायबो लास्टआव माने गावजों गावनो हायखायजा जाबाय खिन्थु बे खोथाखौ आं बुंनो गोसो गैयामोन खिन्थु दायो आं बुंनांगौ बायद' जादों आरो मानो होनना बुङोब्ला माने जाहाथे बेफोरबायदि जाथाया फिसा फिसा जाया नङा जाबाय थायो नालाय अबेबा जायगाफ्राव खिन्थु जोंसो मालाबा समाव मिथिया खिन्थु उनावहाय माने लासैनो जों मिथियो आरो बे खोथाखौ आं बुंदों खिन्थु जानो लोंनो मोजां होदों खिन्थु मोजाङै जा मोजाङै थां खिन्थु गावजों गाव नांलायनायनि बेलायावहाय मा जाहैबाय दखान मालिकआ बादा होनायावनो दखान मालिकखौसो दाय जाबाय माने बुनो नागिरबाय आरोखि खिन्थु बेथ' एकदम माने नंथावथारि जाथावथारि जाथावखाथारा आरोखि ओंखायनो मा जाहैबाय बिथांमोनाथ' एकदम एसे रागा जोंबा एसे आलदाना बिसोर माने दाननोबो गिया बुनोबो गिया बा सुख्लामनोबो गिया माने बिसोरो बेबायदि खिन्थु खालामनाङामोन आरोखि ना ओंखायनो आंबो खावलायदों जाय बिथांमोना दिनैनि मैयानि बेलायावहाय जेनेबा सोरबाया बोरैबा माबा मोनसे गावखौनो आनकन्ट्रल जानानै जेनेबा सावफ्लांलांबाय बा माबा मोनसे जालांबाय जाबाय जानायनि थांनायखौथ' जों जेबोथ' खालामनो हाला खिन्थु बायसान्स जुदि बोरैबा जुदि मिथिफ्लाङोब्ला बिथांमोनहा ओरैबायदि मोनसे एक्सन लायो बिथांमोनाव माखासे एक्सन बा बिथांमोननि माखासे रुलफ्रा एसे आलादा बेनिखायनो जाबाय जाना थांबाय नेक्स्ट बाराव खिन्थु रावबो बेफोरबायदि दा खालामसै आरो फैबाय थानाय समफ्राव आंबो खावलायो जाहाथे मोजां जानो फैदों मोजां थां न' फारसे बेखौनो आं बयखौबो खावलायबाय ओंखायनो आं नैबे दिनैनि भिडिअखौ लानानै फैबाय जे सोरबाफ्रा जुदि मिथियाखैब्लाबो मिथिथोंसै जाहाथे फैबाय थानाय समफ्रावहाय बयबो जेनेबा इन्जय खालामफैदों मोजाङै इन्जय खालामनानै थां बा सोरबा रंजानो फैदों सोरबा फुरथि खालामना थां बेफोरबायदि खालामना थां रावजोंबो नांलाय खमलाय बा सोरजोंबा एना एनि खालामनानै जोङो जेबो लाब गैया ओंखायनो आं बयखौबो खावलायबाय बे नैबे दिनैनि नैबे भिडिअजों जायफ्रा नुदों नोंथांमोना शेयार खालामना हो जाहाथे नैबे जाथायखौ आरो लानानै आरोना जाहाथे फैबाय थानाय समफ्रावहाय रावनिबो खहा बा रावनिबो माबा मोनसे खैफोद आफोद जाया आं बेखौनो बयनिसिमबो नैबे भिडिअनि गेजेरजोंहाय गोजोन फुंबिलिनि अननाय आरो सिबिनाय जासिहरनानै नैबे भिडिअखौहाय आङो बानायनानै होबाय नोंथांमोना नायनानै माबायदि मोनो मोजां मोनो ना गाज्रि मोनो नोंथांमोनासो मोनथिसिगोन जुदि मोजां मोनोबा हाजासे लाइक आरो शेयार खालामनानै होबानो जाबाय जाहाथे सोरबाफ्रा मिथियैफ्राबो मिथिनायनि आखाय ना ओंखायनो आं भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'बाय दे आरो नेक्स्ट भिडिअ लोगो मोनसिगोनलाय अके बाय